ผัดขั้นชิกาตัว नै लोगोफोर जोंनि गामियाव दिनै जेठोनि फुजा होदों गासै रायजो राजा टुकि लाबजोबदों गामिनि लोगो गासैबो बिदिनो खामानि मावगासिनो बिथिं नालेंखर दानदों खुसेर दानदों गासैबो रायजोनि मानसिफोरा ओरैबायदि खामानि मावो मैगं नै आरो दिनै दिंखिया भाजा जायो नालाय जोंनि फुजायाव दाउदैदों दिंखिया सेरो दिनै दिंखिया होना सायगासिनो माबा थांबाय नै या जाहा आफामोना फुजानि खामानि मावगासिनो नै या बिथिं साहा बहायदों ओइ नै बिथिंबो जाहा आफा बेहरदों ओइथिं नै